बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसामाव गासै गं 34 फरायसालिफोरखौ बन्द खालामनाय जासिगोन। आसाम सरकारा बन्द जानो गोनां फरायसालिफोरनि फारिलाइ फोसावदों। मेट्रिक आनजादाव मोजां फिथाइ दिन्थिनो हायैनि जाहोनाव बे थिरांथाखौ रायजो सरकारा लानाय जादों। कार्बि आंलं जिल्लायाव गं 7 सरकारि फरायसालि बन्द जागोन। जरहाट जिल्लायाव गं 5 आरो काछार जिल्लायाव गं 5 फरायसालि बन्द जागोन। लखिमपुर, नगाव, गवालपारा, धुबुरी जिल्लायाव गं 2 सरकारि फरायसालि बन्द जागोन। कामरुप, डिब्रुगड़, गलाघाट, हाइलाकान्दि, क'क्राझार, चिरां, वेस्ट कार्बि आंलं, नलबारि, दरं जिल्लायाव गं 5 बन्द जागोन सरकारि फरायसालि। लोगोसे खम फरायसा थानाय फरायसालिफोरखौबो बन्द खालामनो थिरांथा लादों रायजो सरकारा। गलाघाट जिल्लायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव गंसे बासआ लामानि साखाथियाव थानाय गंसे फुख्रियाव गलाङो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 35 सुबुंफोरा जखम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे पेसेन्जार बासआ सा 40 लेबारफोरखौ लाबोबाय थानाय समावनो ड्राइभारा कन्ट्रल खोमानानै साखाथिनि गंसे फुख्रियाव गलाङो। बे गिख्रंथाव जाब्रबथाया सिल'नि जाननि साखिहलायाव जायो। बे जाब्रबथायाव जखम जानाय सुबुंफोरखौ गलाघाट सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मैया क'क्राझाराव एबिएमसुआ 2 घन्टा गोख्रों खुद्रिसारदों। एबिएमसुनि आफादगिरि लफिकुल इस्लाम आहमेदखौ थांनाय 2017 मायथाइनि 1 आगस्ट खालाराव बुथारनाय दायनिगिरिखौ थाबैनो खानांगौनि एबिएमसुनि गोख्रों दाबि। लफिकुल इस्लामनि दायनिगिरिखौ जेब्लासिम हमनानै साजा होआ अब्लासिम एबिएमसुआ गोख्रों खुद्रिसारलांबाय थागोन होनना गोख्रों रावजों बुंथियो। लोगोसे बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन जेंना सुस्रांनायाव दानि बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा फेलें जादों होननाबो बुंथियो। लफिकुल इस्लामखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ हमागमानि प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्माखौ गोजोनै थानो होआ होनना लोगोसे बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खोथाल' बुंबाय थाब्ला जाया। बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा बादियै बिटिसि ओनसोलनि भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो जि प्रमद बर'आ खोथा होदों बेखौ थाबैनो मावफुंनांगौ होनना गोख्रों रावजों बुंथियो। प्रमद बर' मुर्दाबाद, बिटिसि सरकार हाय हाय, हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, जोंनो हानि पाट्टा नांखागोन, हिमन्त बिश्व शर्मा हाय हाय, प्रमद बर' कामनाय, लफिकुल इस्लामनि दायनिगिरिखौ ग्रेप्टार खालामनांगौ बायदि स्ल'गेनजों एबिएमसुआ ओनसोलखौ गोमखांहोयो। उत्तर प्रदेशनि गौतम बुद्ध नोगोराव चाइनानि सा 15 नोगोरारिफ्रा भारतआव आयेन बेरेखायै थानायनि थाखाय हमजादों। बे हमजानाय सा 15 नि गेजेराव सासे हिनजावसाबो दंमोन। बिसोरनि भिजाया भेलिड नङैनि थाखाय बिसोरखौ हमनाय जायो। पुलिसनि हानजाया सिग्रोमनायनि गेजेरजों आयेन बेरेखायै थानाय सा 15 चाइनानि नोगोरारिफोरखौ हमो। बावैसो सान सिगां बारग' बियो अमरस ब्रह्म बिथाङा बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ इडियट, गियान गैयै बायदि बुंनानै सोंखारिनायनि सायाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा गोख्रों रावजों फिनजाथाय होनानै बुङोदि अमरस ब्रह्मआ सासे जौ लोंनानै लामायाव गोग्लैनानै थाग्रा सुबुंसोमोन। बिथाङा मोनसे समाव गावजोंनो खामानि मावग्रा आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। बै समावनो रायजो राजाफोरजों सेन्देलनि माला गानहोजादोंमोन। बेनिखायनो बेफोरबायदि सुबुंनि बाथ्राफोरखौ जोंनि बर' समाजाव फिन खेबसे रायलायनांगौ होननानै साना होनना बिथाङा द्रांकार, जौ फाग्ला मानसि होनना लोगोसे BPF राजखान्थि हान्जानि सायाव बिथां राकेश ब्रह्म बिथाङा गोख्रों रावजों बुङोदि आथिखालाव BPF हान्जाया गोदोलांनाय मोनसे नाव। बे नावआव रावबो गाखोनो लुबैया। दिनैनि दिनाव BPF होननाय मानसि बुथारग्रा बे हान्जाजों रावबो जयेन जाया। मानोना BPF माने मानसि बुथारग्रा हान्जा। BPF हान्जाया फारफ्रोमबो बिथिङावनो जोबलांबाय आरो रावजोंबो नायसनजाला होनना गोख्रों रावजों बुंथिबावो। फरायसाफोरा फरायसालियाव थांबाय थानाय समावनो गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानानै 4 फरायसाफोरा जायगायावनो जिउ खहा जायो। फरायसाफोरा गंसे टेम्पोजों फरायसालियाव थांबाय थानाय समावनो गंसे ट्राकजों सौग्रावो। बे जाथाया मध्य प्रदेशनि उज्जैन जिल्लानि हाथाइ पालकियाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थाखो 6 आरो 8 नि फरायसाफोरखौ टेम्पोजों फरायसालिसिम लांबाय थानाय समावनो गंसे ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावो। बे जाथायाव जायगायावनो 4 फरायसाफोरनि जिउ गोमायो आरो सा 11 फरायसाफोरा गोब्राब जखम जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।